Hello, good morning and welcome back to my channel Mom and Abidia. बेरे फुंजानि 20-30 बारसो हारसिबो बिराद बुरजा जि सुखांबाय आङो दिनैनो गोजां बोथोर सफैलायबाय आंहा एसे दै गुसु दंबानो हारसिवनाया जालायबाय आं बायदि सोरबा दं नामा एसे गुसु दंबानो हारसिवग्रा थाइनै थाइजेनबायबो नै आं गायनाय बहला माजों जाबावनांगौ जाखो बे थाइनै थाइजेननायखौलाय आंलाय नाजोंसो ना बेदरजों जानांगौ जाखो खोनाबा गाज्रिसो मोनलाय लांसिगोन बहल गायग्रा बिथाङासो आं गायाखै आंनि फंबाय गनेशासो गायदों अमा हालेवनायाव सैमा गाग्लिग्रासो होनाय लांसिगोन आंखौ उन आं गायग्राय होननायनि क्या कर रहा है यार तू मजाक है क्या हार्बेल लाइफनि स्ट्रबेरी फ्लेवरनि आं शेक लोंनोसै मर्निं ब्रेकफास्टआव जेसेनो मिक्स खालामगोन एसेनो गोथावथार जागोन बेखायनो बिराद मोजां मिक्स खालामनानै लाबाय आं सामसजों लोंबाय थाथार नोंथांमोना लोंबाथाय लोंबाय थानो लुबैगोन नाथाय बिराद दाम गोसा लोंबाय थानो हाया बेखायनो ब्रेकफास्टआव नङाबा डिनारावल' लोङो आङो वेट लस खालामनायनि थाखाय बियो बिराद मोजां जानायखौ जायालासिनो बेखौ लोंनानै थानो हायो मामि नों मा मोनजादों माम रुटि नङा माथो जादों दिदिनि रुटि जायाखै होनबा नों आया माथो जादों होनबा जेजेखौसो जादों जायाखै माखौ जादों होनबा नों माम जादों ए नों मामसो जादों सुना ए सोर होनाय दादा दे नै आंनि आखायाव मोनसे बिल दङ बियो हस्पिटालनि बिलबो नङा बियो 5 स्टार हटेलनि बिलबो नङा दे बियो जादों जोंनि दान मोनसेनि कारेन्ट बिल जाय फैदों बेसेबां फैदों 3070 बा मिडल क्लास नखरनि बेनोथ' सिनायथि बेनोथ' नेरसोन जेरावनो मेरावनो दिरुं खानानै जि लामनाया आंबो बेबायदिनो लामदोंमोन रानबुला जिखौ न' सिङावहाय मैया दा बेखौनो आङो आबिरखौ न' सिङाव दोनहैथां होनना बुंदों बेनिफ्राय नै सफाफोरखौ एसे साबस्रांनोसै एसे साइज नुदोंसै साइज नङाब्लाबो एसे मोजाङै खनस्रांनोसै लेथ्राद्राय जाबाय आबा आं नोंखौ न' सिङावसो दोनहैनो थिनदों आगैनि खर'आव नङा बे आगैनि खर'आव मानो गारसिनबाय थादों अ बाबा बामबाबो थायाबा दसे गेलेथोंसै सौग्रावबायानो नै दुस्तुआ जेबो नङालै गथ'फोरनि सानाया सैमानाव थाङो नै आंना फिसाया बाजारनिफ्राय मा मैगं लाबोखो दा नागिरनानै संनांसिगोन गोथावनो मा लाबोखो नायनानै मना सिङावहाय आङो मैथा लाबोदों बादाम लाबोदों मा लाबोबावदों नै मस्ला बानलु ना फिथिख्रि थाजा लाबोदों नै बेखौ सायनानै सुनानै दोनखानोसै आरामनो एवथ्रमनानै जाबाय थानांगौनि खोथा दंना मानै सानफ्रामबो ओंखाम थगायनांगौनि खोथा दङ बुरजाबोथ' जानो हाया जायो डाइटिंनि खोथा दं मानैल' मोनजाथारो नैबेखौ जों लाइजों रुनानै जानोसै नैबेखौ एवनानै दोननोसै मानै जानांगौनि खोथा दंना नैबेखौबो दोननोसै अमा मोजांखौ माखासे दोनबाय नैबे जों आंनि आथिं खर' आं बिराद गोथाव मोनो बेखौबो दोननोसै सोनानै बिनिफ्राय उनावहाय जाबाय थानोसै मानै दरनै नामा भिडिअ खेबबाय बायनायनि थान्दायावनो नै आंना अमा बेदर सुनानै दोनखानाय आयो गासिबो गोलैजोबबाय मा जाबावनांगौ जाखो दालाय हरावनो बारो हरावनो सिरियो नोंसोर मिथिगौ ना मा बिबार बियो केवाल बिबार जों बेखौ बुङो सेपालि बिबार होननानै बेयो हराव बारो हराव सिरियो बेखौ खननानै नै बाजाराव फाननायखौ आं बायना लाबोदों फोराननानै जानोसै अनलाजों गोथावखौथ' लोंखांबाय दा लोंनांसिगौ नै आंहा बिराद थावथारि खुमब्रा बिदै एसेबो गोथाव नङा टेस्टानो एकदमबारे बेखौ मानो लोंनांगौ आङो दुखुथियासो जालायलाङो गोसोआनो बोरैबा गाबनो सोंखोलायलाङो अमा बायदि मुथुथु जानानै दा मोदोमखौ फेजेननो थाखायथ' लोंथारनांसिगोन गोथावखौथ' बहा मोनलोंबाय थानो देहानि थाखायथ' लोंनांगौ जागोन ना बिनि थाखायनो नै बेखौ एसे मिक्स खालामसै ग्राइन्डारावहाय गिर नैबे एसे एनै थानायखौ आं गारनोसै बोखांनानै बिनिफ्राय दै लगायनानै एसे लेबु सेबनानै लोंनोसै लेबु सेबोबा एसे फ्लेभारा बेलेग जागोन बेखायनो आं एसे लेबु सेबबाय लेबु सेबनानै सामसजों एसे लगायनोसै मिक्स जाथोंसै बे लेबुजों बेखायनो आङो लगायबाय नै आरो बेबायदि जाबाय आरो महरा थावथारा एकदमबारे लोंनोसै आं बेबायदि एसेबां थावथारि टेस्टखौ लोंस्लायस्लाय मालाबा मुथुयैनो थाथोंसै नाबाबो साननाय लाङो आङो नङा नाथाय हामथारनांगौनि खोथा दंना गोदोनि सिख्लानि बायदि रानथों जाफिननांगौनि खोथा दं मुथु जायोबा बेमार आजार जायोना नैबेखौ नायदो आंनि फिसाजोआ ओंखामसो जाखोना ओंखामसो फोखो ओंखाम रज'जोबसिगोन न'आ नै आरो नै सासे आंनि आबा सना लोखि दे गारख्रुबजोब दे बिदिनो बिमानो खामानि फेहेरनानै हो हायोबा गारग्लुंजोबदो बिसिनाखौनो बुग्लुंनानै गारग्लुंजोबदो आबा दे माथो खालामबावनो आंला नै बिसोरो गगे खर' थाबाय थानाया हाजिरा नङा दे आंनि फिसाय आरो आंनि बिबोनां सानैजों जोंनो प्ले स्कुल खुलिनायनि बेनार सिथाबनो थाखाय बेनारखौ दोथाबबाय थादों नै मेदामजिया नायदों आरो बिसोरखौ फोरोंबाय थादों आरो माबायदि मावनांगौ होननानै गाज्रि मोनगोनहाय मावग्राफोरा ओरैनोबा बिराद खस्थ'यै मावना होदों जोंनो सिबायफोरा जाया लोङा रानथाब फोनथाब दिनै ओंखामखौनो जालायलायाखै
दे खस्थ' खालामनानै नैबे हांसोखौ दा हराव संनानै जाहोनोसै बायना लाबोखाबाय नै आजिखालिनि हांसोआ नायदो मा जायोनो ओंखामबो जाया माइरंबो जायानो गावसोर बायदि कुरकुरि चिप्ससो जायो नुडल्ससो जायो नै हांसोनोसो दौगासिनो बायना लाबोनायखौ गावसोरबो जादों हांसोनोबो दौदों जा जेबो नङा बेबायदि अनलायनानै जानांगौ हाखौ जाबासो थाब देरोनो गोदोनि आबै आबौआ जोंखौ मा जाहोयोमोन जा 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 आयौ मोनालायनानै दासो रेडि जाजोब्बायहाय सिबायफोरा अन्थाव बाथावनो बेखौ आरो गंनैसो दोथाबहैबावसिगोननो दा मोनानायावनो बेजोंनो आं बिसोरनो ओंखाम ओंख्रि संनोसै नालाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै आरो नैबे कारेक्सन खालामनायखौ बारा नोजोर होनाङा दे बियो आइ जाफ्लांदोंमोन दा दोथाबखांनानैसो नुनायखाय जों बेखौ खालामफिनबाय फ्रि प्राइमारि स्कुल लकेसना काजलगाव नोंथांमोनहा गथ'फोरखौ सोनोबा सुलाद लानो हागोन बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ बाय थेंक इउ